खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 5 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 19 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगानाया गोजौआव थागोन आरो गोदान खाबुफोरा गावसोरखौ दिन्थिगोन। खामानियाव नोंथांनि हाबाफारिफोरखौ बाख्नायनाय जागोन। फिसा फिसा देरहानाया गिदिर मुलाम्फा लाबोनो हागौ। फालांगियारिफोरनि थाखाय गोदान मक्केलफोरनि इसारा दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। गावनि जिउ लोगोरिजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। राङारि बोहैनाया मोजां जागोन, नाथाय बाजेट लाखि। गोहोआ मोजां, सोरां खामानियाव नांथाब। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। बृषभ राशि। दिनै साननानै थिरांथाफोर ला। फिसा फिसौ हेंथा सोमजिनो हागौ, नाथाय सहायनायजों बेयो जाफुंसारगोन। नोंथाङा मावख'नि लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव रां होनायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। नोंथाङा नखरनि सासे गेदेरनिफ्राय बोर मोनगोन। जुदि फिसा फिसौ सावस्रि जेंनाफोर दं, अब्ला थाबैनो बेफोरनि फारसे गोसो हो। राङारि सानथांखिफोरखौ फिन नायफिननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। सुंज्लायनाय आरो सोमोन्दोआ नोंथांनि थाखाय गोनांथार जागोन। मोनसे मिटिं कलनिफ्राय मोजां फिथाय फैनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होबाय थागोन। फालांगियाव मोनसे गोदान रादाय मोन्नायनि नेरसोनफोर दं। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। फिसा फिसा अनथोबफोरा गोसोआव गोजोननाय लाबोगोन। राङारि थिरांथाफोराव सांग्रां जा। गावनि मेगनखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि बुजिनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरजों गोरोबलायनाया जौगागोन। जुदि मावख'आव माबाफोर जेंना नुजाथियो, अब्ला बेखौ सहायनायजों सुस्रांनाय जागोन। सम्पथि एबा न'जों सोमोन्दो थानाय जायखिजाया थिरांथाखौ सान्नानै ला। जुलियारि जिउआव गोदै फैगोन। जयै सम हगारगोन। रांखान्थियारि नोजोरजों साना सरासनस्रा जागोन। सावस्रिनि थाखाय जिरायनाया गोनांथार। गावखौ बांद्राय मेंनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। सिंह राशि। नोंथांनि दैदेननाय गुनफोरा दिनै रोखायै नुजागोन आरो नोंथाङा बिबान लानायनि थाखाय सनमान मोनगोन। नोंथांनि जिउ राहायाव गोख्रों दावगानायनि गोख्रों जाथावना दं। फालांगियारि सुबुंफोरा गोदान खाबु मोनगोन, नाथाय सोदोबफोरखौ गोसो होना फराय। नखरजों मोनसे गुसुं दावबायनायनि सानथांखिफोर थानो हागौ। रमान्सआव फिसा फिसा सोमोनांथावनाया नोंथांनि सोमोन्दोखौ थाजिम खालामगोन। गावनि गोहोखौ गोजौआव लाखि, नाथाय जिरायनायाबो गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। कन्या राशि। साजायनाय थानाया दिनै मुलाम्फा गोनां जागोन। गुदि खिथायाव नोंथांनि गोसो होनाया नोंथांखौ मदद होगोन। मावख'आव गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं जागोन आरो नोंथांनि गोसोआ रेजें मोनगोन। बाहागोदारिफोराव रोखाथि लाखिनाय नेरसोनफोरा दिन्थियो दि गोजाम गोरोबलायैफोरा सुस्रांजानो हागौ। न'नि साजायनाय एबा जथुमनायनि गेजेरजों नखराव रंजानाय फैगोन। सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय थोजासे दै लोंनायखौ थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। समानथि लाखि। नोंथांनि गोहोमखौ खामानि आरो न' मोन्नैयावबो नुनो मोनगोन।
जाफुंसारनाया आरिमुवारि आरो सोरजिलु नाजानायाव फैगोन। मावख'आव हानजायारि हाबा मावनाया थांखिफोरखौ मोनफुंनायाव मदद होगोन। रमान्टिक जिउआव गोसो गुदुं बुब्लिफोरनि जाथावनाफोर दं। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। रां थिसननायनि सोमोन्दै गोसोआरि थिरांथाफोरनिफ्राय गोजानाव था। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यानआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। नोजोर आरो दिदोमथिजों खामानि माव। गोब्राब हाबाफोरखौबो गोरलैयै सामलायनाय जागोन। नोंथाङा फालांगियारि बाहागोआरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। गासैबो लिरनाय थानायखौ थि खालाम। नखराव खौसेथि फैगोन आरो मोनसे फोरबोनि थागथियारि खालामनाया सोलिगासिनो थानो हागौ। राङारि मुलाम्फानि फिसा फिसा फुंखाफोरा नुजाथिगोन। सावस्रियाव गोसो हो, गुबैयै नारसिनथायखौ बाङाइ खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथौ गोजा गाब। धनु राशि। दावबायनाय आरो सोलोंथायारि हाबाफारिफोरा दिनै फिथाइ गोनां जागोन। जिउ राहायारि जिउआव गोसारनायनि रोखा इसारा दं। गोदान मावथांखिफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। फालांगियारिफोरा फेहेरनाय बिथांखिफोराव आगान लानायनि सिगां मोजाङै साननांगौ। नखरारि जिउआ गोजोनथाव आरो गोदै थागोन। रांखान्थियारि नोजोरजों साना साबजाथाव जागोन। बायजोआव हाबा मावनाया गोहोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। आब्रुथि आरो सम सामलायनाया दिनै नोंथांनि जाफुंसारनायनि साबि। बैसोगोराफोरनिफ्राय मददनि इसारा दं। बेयो नोंथांनि प्रफाइलखौ गोख्रों खालामगोन। समानथि एबा जिउ राहाजों सोमोन्दो थानाय बिथांखिफोराव गोख्रैथि फैगोन। न'आव फिसा फिसा फोसाबनाया मोजां गोहो लाबोगोन। स्ट्रेचिं रेजें ब्यामआ सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब। कुम्भ राशि। गोदान सानथौआ नोंथांनि फारसे खामानि मावगोन। गोदान बिरोंदामिन नाजावनाया खामानिखौ गोरलै खालामगोन। नोंथाङा प्रेजेन्टेसन मोगा-मोगिनि समाव गोहोम गोग्लैनो हागौ। फालांगियाव मुलाम्फाफोरा डिजिटेल समाजारि मावखान्थिफोरनिफ्राय फैगोन। नखरारि सोमोन्दोआव बुजिनाया बांगोन। सानथांखि खालामनाय रां थिसननाया राङारि मुलाम्फा होनो हागौ। उन्दुनाय आरो जिरायनायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। सिमांफोर आरो प्रेक्टिकेलिटिनि जथायनाया दिनै जाफुंसारगोन। सोरजिलु मावथांखिफोरा दावगागोन। खामानि मावथायाव नोंथांनि सांग्रांथिया हानजायाव गोरोबलायनाय लाखिगोन। फालांगियाव रां मोनफिन्नायनि खाबु दं। नखराव धोरोमारि हारिमुवारि हाबाफारिफोरा खुसि लाबोगोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सान्नानै ला, खैफोदफोरखौ बाङाइ दोन। गोबां दै लों आरो रेजें ब्याम खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।